आर्टिस्ट गायसननाय दिनै पुरा 22 बोसोर जाबाय रोमै रोमै गोसोखाङो बै समनि बाथ्राखौ जा हक दा जोङो मान बावनाय हाबाफारि आरो बे मान बावनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंनो लाबाय दा मान बावनायाव जोङो बिथांनिसिम गोबां माबा मोनसे होनानै जों मान बावनो बे नङा जोंनि थांखिया जास्ट बैसागोनि 1 थारिख हिसाबै जों बिथांखौ खुलुमनानै थांनो बिथांखौ जों एसे रायदावनो जोंनि गाहाय थांखिया बेनो दा बेजों लोगोसेनो जोङो फिसा मोनसे साइटेसन बानायदों आरो बे साइटेसनजों आर'नाइजों होनानैबो जों बिथांखौ मान बावगोन दा गिबियावनो बे साइटेसनखौ फरायथिना होनो थाखाय आङो मानगोनां गुरु महन दारि बिथांखौ खावलायनाय जाबाय मानगोनां दिनैनि जोंनि गेदेमा दिगन्त रामसियारि बिथांनिनो नैबे नखराव जोंनि आर्टिस्ट गिल्डनि हांख्रायनायाव मोनसे बरायनाय हाबाफारि एबा बैसागि जानाय हिसाबै मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिनि जोंनि गुबै आंनि मानगोनां गेदेमा दिगन्त रामसियारि बिथांखौ आङो गिबियावनो खुलुमबोबाय आरो बेहाय आङो नुनो मोनदों बे जथुम्मायाव एबा दिनैनि बे हाबाफारियाव गोबां गेदेमा मानगोनां बिथांमोन नुजाफैदों गासैखौबो आङो माखासे सिनायो माखासे सिनाया थेवब्लाबो आं गासैबोनि सेराव आंनि सिबिनाय आरो गोदान बोसोरनि हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय दा आर्टिस्ट गिल्ड होननानै बुङोब्ला बेहाय बागानपारा आरो धमधमा गुबैयै बे गुवार एलेकाखौ लानानै बेखौ दानाय जादों बेखौ आर्टिस्ट गिल्डब्लाबो थेवबो आंखौ मोनसे दायित्व होदों बे मान बिलाइखौ फरायना होनांगौ होननानै दा बे आंबो मान बिलाइखौ फरायनानै होनो थाखाय सिगांबोदों दा जोंनिनो आर्टिस्ट गिल्डनि मानगोनां नेहाथारि गणेश रामसियारिया गावनि जि दायित्व फरायनांगौ दायित्व बेखौ आंनो हगारना होदों दा हगारना होनाय लोगोसेनो आङो नोंथांमोननि सेराव निमाहाखौ बियो जे बेवहाय जा बिथां दिगन्त रामसियारि मानगोनां गेदेमानि सेराव जायफोर बाथ्राफोरखौ जोङो आर्टिस्ट गिल्डनिफ्राय जोङो बरायनायाव हामलायारि मान बिलाइ हिसाबै बेवहाय लिरनानै दैखांदों ओमफ्राय गासैबो बिथांनि जि गुन गरिमा बेखौ आबुङै फोथायजोबनो हायाखै होननानैनो जोङो बेहाय बुंनो नांगोन मानो होनब्ला बिथाङा जेरैबायदि गुननि गरिमानि बिथाङा जोंनि बिगोमा जों बिथांनि गासैबो गुन गरिमाखौ बेहाय दैखांजोबनो हायाखै मानोना खम समनि गेजेरावसो बेखौ बानायनाय जादों आरो बेखौ जोङो इयुनावहाय जोङो एक्सपान्ड खालामनानै बा उननि समफोराव जों जुदि फिन जोङो हामलायारि बिहुं बा बिजाबफोर दिहुननाय जायोबा आरो बिथांखौ बरायनाय जायोबा बेहाय जों खुब मोजां रोखोमै बिथांखौ बरायफिनगोन दा दिनैनि थाखाय बे अनुष्टुपिया बे अनुष्ठानाव बेखिनिखौनो जोङो जथेस्थ होननानै बेखौ फरायनो लादों गिबियावनो दिगन्त रामसियारि मानगोनां गेदेमानि सेराव आंनि खुलुमनायखौ बावहरबोबाय दा आं मान बिलाइखौ फरायनो सिगांबाय बेवहाय जोंनि आर्टिस्ट गिल्डनिफ्रायनो लिरनाय जादों रायजोनि जानानै दिगन्त रामसियारि गेदेमानो हामलायारि मान बिलाइ आर्टिस्ट गिल्ड बागानपारा धमधमा जायगा महिना 1 बैसागु एप्रिलनि 15 खालार 2022 बेवहाय गिबियावनो बे मान बिलाइयाव मोनसे महामृत्युंजय मन्त्रखौ बेवहाय लिरनाय जादों जाय महामृत्युंजय मन्त्रखौ आवरायोब्ला धन जन ऐश्वर्य आरो मृत्युखौबो जय खालामो होनना बुंनाय जादों संस्कृतआव बेनिखायनो बेखौ बेहाय लिरनाय जादों महामृत्युंजय मन्त्र जाय मन्त्रजोंनोखि बिथांनि दासान्दि जि सोलिबाय थानाय असुख बेबो जों हामलांथों मृत्युखौ जों जय खालामनो हाथों बेनि थाखायनो बेखौ होनाय जादों संस्कृतआव लिरनाय दङ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्युर्मोक्षमामृतात्
Om Trayambakam Jajamhe Sugandhim Pustipadhanam Urvarkamaiv Vandanat Mrityurmokshomamritat Om Trayambakam Jajamhe Sugandhim Pustipadhanam Urvarkamaiv Vandanat Mrityurmokshomamritat Orai sibijathau gedema musi digonto ramsiari sar जों दिनै बागानपारा धमधमा आर्टिस्ट गिल्डनि बिबानगिरि सोद्रोमा ज' जानानै नोंथांबायदि सिबिजाथाव गेदेमाखौ मान बावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जों दिनै हामलायारि मान बिलाइ गथायनो सानदों नोंथांबायदि गेदेमा सुबुंनि सेराव अराय खर' गंग्लायनानै। नोंथाङानो दानो हानाय गौथुम आर्टिस्ट गिल्डआ दिनै नोंथांखौनो गोसोखांदों सिबिनो फारि लादों। नोंथांनि बिहोमा बोसोन सुबुरुन्थाय देरहासार जाथों जोंखांथों मुलुग दरबाराव। जिर' बेलेन्सनिफ्राय फैनाय नोंथाङा सासे गोसोनि गोहोनि सुबुं भोला रामसियारि मुङै मुंदांखा। नोंथाङा गोजौ सोलोंथाइखौ नखरावनो थानानै राजखान्थि आयदानि MA मास्टार अफ आर्टस सोलोंथाइ आयदानि BA बेचेलर अफ एडुकेसन हिन्दी मुंथिनि प्रवीण डिग्री लानानै IAS थाखोनि मावख'ग्रा सिम लानानै बिबान बानस'फैनो हादों। बे मोनसे गोग्गाथाव नेरसोन बिदिन्थि। नोंथांमोनानो बर' माहारिखौ बोखांनो आखायाव गनगार लानानै दावगाबोदोंमोन। खोमसिखौ होखारनो सोरां खालामनो गोसो मोदोम जिउ बाउसोमनानै खामानि मावदोंमोन। फरायसा समावनो नोंथाङा गावनि थाखोनि फरायसाफोरखौ फोरोङोमोन। बेसेदि नेरसोन बिदिन्थि बुंनानै फोजोबस'नो हाया। नोंथाङा गावल' हारसिं नङामोन। जेरावनो थाङो बेयावनो मोनफा गौथुममोन। थुनलाइ सोरजिनायनि बाथ्रा, हारि हादोर दानायनि बाथ्रा, बेसेदि मावनां बिबान फारिनि बाथ्रा, जेरावबो नोंथाङा गेजेर नङामोन। बांला रावनि सुबुं महरै इंराजि, हिन्दी, बर', असमिया, बेंगली, भोजपुरी, मारवाड़ी गासै रावावनो नोंथाङा आखा फाखा रोंगौमोन। मावनायाव, दांनायाव, साननायाव, बुजिनायाव गासै बिथिङावनो नोंथाङा सासे राफोद, रोंफोद, जेरावबो जेथिंबो आखा फाखा सुबुंमोन। हे गेदेमा, नोंथांनि गुननि रुजुथाय गैया। मोनफ्रोम बिथिङाव नोंथाङा सांग्रां मावथि, थुलुंगानि नेरसोन बिदिन्थि। बर' हारिया दिनै बावगारलाङाखै नोंथांनि बैफोर गेदेमा बिबुंथाय। नोंथांनि आखुथाय नेरसोना गोजौ जाथों। शरीर माध्यम खर धर्म सारा धोरोम सोलेरनि जोहैसो जों गासै खामानिखौ मावफुंनो हायो। बेनिखायनो जों आरज गाबो नोंथांनि देहा सोलेरा फिन थाजिम महरै जोंखांबोफिनथों, गोख्रों जाफिनथों। बिनि थाखाय बाथौ बोराइनि सेराव जों आरज गाबो खुलुमो। ओम शान्ति। नोंथांनि गुन महियारि रायजोनि जानानै शरत चन्द्र बर' आफादगिरि आर्टिस्ट गिल्ड बागानपारा धमधमा, रमेश रामसियारि नेहाथारि आर्टिस्ट गिल्ड बागानपारा धमधमा। एसेनोसै मान बिलाइ। दा जों मान बावनाय हाबाफारिखौ आवगायनो सानबाय आरो बेजों लोगोसेनो मान बावजागिरि मानगोनां दिगुन सारखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनो लाग्रोदों आरो बे आर'नाइखौ होगोन बिथांमोननि सासे गुन महियारि मानगोनां मुकुल बसुमतारी आदा। मुकुल बसुमतारी आदाखौ रामसियारि सारखौ आर'नाइ होनानै बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। भिडिअ खालामबाय थादों। लोगोसेनो रामसियारि सारनि मानगोनां रंजालि बिसि जनमाया ब्रह्म रामसियारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो मानगोनां श्रीकान्त बसुमतारीखौ खावलायहरनाय जाबाय।
दे